हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर दायो आङो मैखुन नागिरनो नागिरदों नैबेयावहाय जिगाबाव नै जिगाबा इनिफ्राय माने मैखुन बेरनानै दं आरोना बेखौहाय आं खानो नागिरदों। लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि आंनि भिडिअखौ लोगोफोर। नै लोगोफोर इदि जिगाब सिं सिङाव नै टमेन इदि बेरजोबनानै दङ नै बिराद बेरखादों। दा बासिगोन आं र'। ओइ मामि नों मानो फैखो सना? अखा हानायाव आयै सना। ओइ मामिया फैबाय नै अखा हानायाव। थां पापाजों थां सना गाबनाङा। नों पापाजों थां। आं मैखुन नागिरदों। लेवार दङहाय थांदो। नै इसिबां मोनबाय नै लोगोफोर मैखुनखौ। मालाय न' खाथिनि आब' गायदाया खाना लांखांजोब्बायमोननो। आं गामिनि न'आवसो दंफैयो नालाय। इनिफ्राय फैनाया आंना देरि जाबाय एसे। थाब मोनफैयासै नालाय ओमफ्राय खाना लांखांबायमोन माखासे। ओमफ्राय नै आं फिसा फिसाखौसो खाबाय। नै लोगोफोर दाना आङो मैखुनखौ एवहरनोसै सुखांनानै लाबोबाय। इनिफ्राय नै आङो इयावहाय फान्थाव थाइनै फिसा फिसा होदेरदों। फान्थाव होबाथाय माने मोजां जायो खोमा ना। रानि बिफाया माने फान्थाव थाइनैखौ होनो खिथानायखाय होबाय आङो। इनिफ्राय नैबेयावहाय साराय जानबाय। इनिफ्राय नै बेयावहाय आङो सबाय बिमा रुगासिनो दङ। इनिफ्राय नैबेयावहाय मोनखांबाय नै बियो थागुना बिजौ रुनाय बियो। दिनैना माने रुनाय आरोना आंना ओंख्रिया थागुना रुनाय सबाय बिमा रुनाय। इनिफ्राय नैबेयावहाय आङो मैखुनखौ एवहरनोसै। मोनबाय नै लोगोफोर दाना मैखुन एवनाया आराम जाबाय। ओमफ्राय सबाय बिमा एवनायाबो जाबाय नै सबाय बिमा रुनाया। ओमफ्राय जोंहा मामिया माम जागासिनो दं ना ओंखाम जागासिनो दं। मा ओंख्रि मामि? हा मामि? मैगं ओंख्रि थागुना बिलाइ ना मामि? जानोसै लोगोफोर दानिया ओंखामखौ आङो नै गासिबो रेडि लाजोब्बाय खुरनानै। इनिफ्राय नै थागुना बिजौ भाजि माने थागुना रुनाय एसे बिदै थेब थेब होदों। इनिफ्राय नै बियो मैखुन फान्थाव एसे होनानै एवबाय। फान्थाव थाइनै फिसा फिसा होनानै एवबाय। इनिफ्राय नै बियो सबाय बिमा रुनाय बयल खालामनाय गोजा। सबाय बिमाखौ रुनानै दैखौ रानहोदों आरोना बिराद गोथाव जाखायो। संख्रि ज्रोम मोजां मोनो आं जानो। संख्रि एसे बाबदे होबाथाय। जानोसै दाना। थागुना बिजौ बिराद गोथाव मोनखायो। थागुना बिजौ रुनाय मैगंफोरबाथाय आंहा बिराद मोजां मोनो। मालाबा रुनायबो जानांगौ ना। ओमफ्राय हदायबोलाय अबेनि थाव जाबाय थानो। थाव जानाया बारा मोजां नङाना बेनिखायनो रुनायखौ बिराद गोथाव मोनो। माने गोबावजों खेबसेल' जानाय जायो नालाय। मैखुनखौ जानायना नायनोसै। गोलैलायबाय बिराद टेस्टि जादों गोथाव। सबाय बिमा दहाय फैग्रोमोना खाहैदोंमोन सबाय बिमाखौ। खानायखौ भिडिअ बानायासै आङो। सबाय बिमाखौ एसे गोजानावसो गायहैदों नालाय जोंहा बारिया गोजानावसो।
जा गोथावखाहाय मैखुन एवनाय याम्मी एकदम टेस्टि गोथाव सबाय बिमा बरिया गोथाव जादों गोथावथार जिगाबनि मैखुन बेरनाय बानलु बरिया गोथाव जादों गोखैथार बरिया गोथाव जोंहा रानि बिफायाथ' खालि बयल खालामनायखौल' गोथाव मोनो सबाय बिमाखौ बांसिनानो रुनानै जायो बियो मासे गोखै गोथावबो मोनदों नारेंखौ दाख्लैनिफ्राय सान्दुं दुंना गरम दासो अखा हानानै सान्थि मोनबाय मैखुना थागुना बिजौआ गोलाव गोलावथार गोलाव गोलावै रुबाथाय जानो बरिया टेस्टिसिन मोनो
गोथावखा बिराद गोथाव जादों मैखुना सानैल'मोन नालाय जि बुरजा बुरजा मोनजाबाय जोंहा दिनै सानैल' जादों रानि बिफाजों आंजोंल' हजोंहाय माखासे थाबोबायना न'आव बेनिफ्राय बेयाव जों सानैल' जाबाय रानियाथ' रानिनो होआसै नालाय बाबुखौबो टिउसन गोनांखाय लाबोफायाखै स्कुल बन्द'मोन खिन्थु दिनै बरिया गोखै हाथाइखौ सोबाजोब्बाय गोथावथार जाखांजोब्बाय आं जि गोथावनो लोगोफोर बिराद गोथाव जाखादों रुनाय ओंख्रि मैखुन एवनाय भाजा बरिया बरिया नारें गोथाव गोथाव सबबो गोथाव जाजोबदों बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोन बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव दासिमबो सोरबाफोर साबस्क्राइब खालामालासिनो नायदों साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना अननानै बेनिफ्राय बयबो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै होदो बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाय थेंक इउ स' माच बाय बाय